Hello लोगोफोर welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजां दं आरोना. So लोगोफोर दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट लाना फैलायबाय. अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो. ओमफ्राय भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव आरोना लोगोफोर. So जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै. Let's go. So लोगोफोर दाखालिनिफ्रायनो जितुनिखि ट्रेन्डिं सोलिबाय थानाय दिनै बाजै कनजिताया प्रेगनेन्ट जानायनि खोथाखौ लानानै आरोना लोगोफोर. So दिनै बे खोथाया क्लियार जाबाय आरोना. दिनै आदा थग्रोना दिनै गावनि पेजाव पस्ट होनानै दिनै क्लियार बानायबाय आरोना लोगोफोर. बेखौ नायदो नोंथांमोना मा होनदों. आंनिसोलै रायजोफोर गथ'आनो मिथिबायना. स' लोगोफोर दिनै जों फाइनालि मिथिबाय बाजै कनजितानि गोरबोआव थानाय गथ'आ आदा थग्रोनिनो आरोना लोगोफोर. स' नोंथांफोरा बारा ब्लेम खालामनांला, मेम्सफोर बानायनांला आरोना लोगोफोर. एक्चुवेलि बाजै कनजितायाबो गाव जेथिया प्रेगनेन्ट जादों होननानै जोंनो खिथादोंमोन बे समावनो बुंखादों जे आंना हौवाया दाखालि दंफैथ'योमोन, बे थानाय समावनो लेथ्रा जादोंमोन बिदि बायदि खोथाबो बुंखादोंमोन आरोना. अब्लाबो नों आंहासो माने फोथायनो गोब्राब नांदोंमोन आरो. बेनिखायनो दा फाइनालि क्लियारिफिकेसनखौ होबाय, नोंथांमोनाबो मोनबाय, जोंबो मिथिबाय आरोना. स' लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेटआ जाबाय नै बेखौ नायदो. बे भिडिअ क्लिपखौ एसे नायनानै ला ओमफ्राय बुजिदो, बेनि उनाव जों रायज्लायनोसै. लादो होननानै आङो लायासै आरोना. खोनाबाय लोगोफोर, फाइनालि दिनै बाजै कनजिताया गावनि गोरबोआव थानाय गथ'खौ दिनै एबर्सन खालामबाय आरोना. मानो होनबा लालानो आरो बिथांमोना, मानो होनबा अलरेडि बिथांमोना सानै गथ' दंखायो ना, हौवा सानै दंखायो. आरो बिथाङा गावनि न'खरा बोरै सोलिबोदों, बोरै प्रब्लेम फेस खालामनानै गथ'फोरखौ फेदेरबोदों बेखौथ' मिथिखायो नालाय बिथाङा. बेनिखायनो माने बेखौ लोब्बा लानानै गावनि गथ'खौ लालानो आरोना, एबर्सन खालामसै होननाय माने अलरेडि खालामखाबाय आरोना लोगोफोर. स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांनोमोन. नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला उनाव भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो. ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला उनाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो. स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो, बाय बाय.